सीट फार्म जेनेबा नागानि हा खन्दआ बेयो सब रानस्रावजोबदों नै पुरासे माने 4 बिगा बेनिफ्राय बै बे दुइनाव थानायसिम नुहुरो आलि दानखानानै खनसे खारायनानै अखाखौनो नेना दङ जाहा नै जोङो फैगासिनो सीट फार्माव जेनेबा नागानि हा गायोना जोङो आदि होननाय बिदिनो आरो बेयाव ओमफ्राय मोनसे न' टङि फिसा बानाय दङ बेयाव सहैनानै नोंथांमोननो खोन्थागोन जे दिनैनि भिडिअ'आव मानि सायाव जागोन थ' जोबजासे नायलांबाय था लास्टाव आरो गुसुं मोनसे कभार भिडिअ'बो होगोन एसे गुसुंनो आरो ओरै दं जा सनिया हाय हेल' बोलो कोई इधर कृष्णानि निकनेम तेलो जोङो सीट फार्माव सफैबाय नायदो गुवार लांदां फोथार ओरै माइ गायगासिनो मादैमोनहा ओरै दङ टङि बेयाव थांनानै सहैनानै नोंथांमोननो खोन्थागोन हे लोगोफोर खुलुमबाय नमस्कार नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय तो आपनालोকক मोर चेनेलলৈ स्वागतम जनायसु वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल ओमफ्राय दिनै एसे दिलना फैबाय मारै नुदों खोन्थादो कमेन्टआव तो दिनैनि भिडिअआ जाहैबाय साबस्क्राइबारफोरनि सायाव एसे फार्स्टआवथ' 1K साबस्क्राइबार जानो बहुत गोबाव लादों माने बोसोरसेमान लादों आनो बेनिफ्राय बे साननैसो मास मोननैसोआवनो नोंथांमोना आंनि मोनसे शर्ट भिडिअ एसेबां बुरजा अननाय होदों जेनेबा भिउआर्स फैदों आरो साबस्क्राइबार फैदों आंनि साबस्क्राइबार 5K जाबाय ओंखायनो थेंक इउ सो माच गासैबो साबस्क्राइबारफोरनिसिम बेबायदिनो जे आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन नायलांबाय थागोन आंनि भिडिअखौ नायगोन আৰু কি কম আপোনালোকে ইমান মৰম দিছে মোৰ চেনেলত আহি মোৰ শৰ্ট ভিডিঅ'ত আশা কৰোঁ যে আপোনালোকে মোৰ ব্লগ চাব ভাল পালে সাবস্ক্ৰাইব কৰিব बे मास मोननैनि गेजेरावनो नोंथांमोना आंनो 5K साबस्क्राइबार होबाय बेनिखायनो थेंक इउ सो माच गोसो गोरबोनिफ्राय आं जोबोर खुसि आं सानाखैमोन जे इमान बे मास मोननैनि गेजेरावनो जे 5K जागोन আৰু এটা কথা যে আপোনালোকে মোৰ পৰা যদি আসামিছত কোৱা ব্লগ বিচাৰে তেনেহ'লে আপোনালোকে কমেন্ট কৰিব যদি আসামিছ অসমীয়া মানুহে মোৰ ভিডিঅ' চাই আছে যদি ভাল পায় আৰু মোৰ বড় কথা বুজি নাপায় তেতিয়াহ'লে আপোনালোকে কমেন্ট কৰিব যে অসমীয়াত ক'বলৈ তেতিয়া মই অসমীয়াত ক'বলৈ চেষ্টা কৰিম অকণ শিকিম যেনিবা ইমান বেছিকৈ ক'ব নাজানো হা লাগি আছে নিজকে তো আপোনালোকে বহুত মৰম দিছে মোৰ এই চেনেলত একেদিনৰ এটা শৰ্ট ভিডিঅ'ত সেইবাবে थैंक इउ সকলোকে आरो नोंथांमोना जुदि जोंनि गलाघाटनि नङालासै बेलेग जेनेबा बिटिआर क'क्राझार बाक्सा इफोरनि जेनेबा जोंनि गलाघाटनि जायगा नायनो सानो अब्ला कमेन्टआव खोन्था मा आं हानाय माने देखायनो नाजागोन आरो जेनेबा आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदो उनफ्राव आं आरो साबसिन ब्लग बानायनो नाजागोन मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन मोजां कन्टेन्ट लाबोनो हाया माने जेथिया मोसानो थाङो अब्लासो आं भिडिअ लाबोनो हायो बेरायनो थांबा दा माने बेरायनाय जायाखै दा माइ गायगासिनो खोथिया फुगासिनो दायो जों फोथार गेजेरावसो फैनांबावो माइबो गायनो हायाखै नालाय दै गैखायाखै ओंखायनो आरो नोंथांमोना आंनि शर्ट भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला इन्स्टाग्रामाव फल' खालाम माइनाव खाख्लारि नामावनो सेम नाम दङ आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन Ida fina barnay soma zirai fuye mini hena gaisa sina wami zaiga nagina bikasina wami khona nagina ho sinira tum Soma zirai fuye mini hena somar
मेगनखौ मिसि